आंनालाय आंना नै आंना जाबाय आंना दुरुं खानांलायासै नै बिदिनो खालाम जोंहा क्रिसमासनि लाहार फाहार खालामजेनबाय नै सोमदोना नारेंखल लादु आयौ बिदिबो बहुद टाइम लागोन नोंना गैखाला ए गासैबो मोनसेल'सो बियो बे माखासेखौ खालामनांगोन ना थाइबेसे थाइबा थाइबा लागा ओरै दानखाबाथामथ' जायोमोन ओमफ्राय बिबारा जा रोजा सना नोंबो जायो नारेंखल लादु मेरि क्रिसमास होन अनजालु मेरि क्रिसमास होन मेरि क्रिसमास आखेर जाफालायनांगौ आरो ना सोलोंना मेरि क्रिसमास हरदो मेरि क्रिसमास नारेंखलखौहाय हनोसो नागिरबायमोन आइडियानो गैयालाय मिक्सार होबानो जायो जेनेबा बेखौनो बावदों आरो आं फुरा सानसे लादुखौनो हबाय थासिगौ मोनदां ना मानसिफोरनो एसेबो लाग्रोनानै थांसै आङो जानो जादों थारमाने बायनानै दसेबो जायाबा गाज्रि जादों बुस्थुआ स्पेशलि फार्स्ट टाइम गाज्रि जादों deh, cuma lagi dulu, kalau deh, sini lah, sini lah, sini lah, boleh, hai, sambil, sini lah, sini lah, mana mulai, lah, gak usah pilih, sini, boleh, hai, mana, hah, dulu deh, hah, hai, mau pilih, oh, lagi hai, ya, ini sama, coba, sana, coba, coba, sana. Gitu. Kita deh, di sini. Abi duduk dulu. Duduk lagi. Kamu duduk di sini. Duduk lagi. Lagi. Hah? Gimana kalau lawan deh? Bisnis suka apa? Bisnis apa? Kalau yang lama lama buat, kasih kamu ini. Mana sih lah, lagi nih. Mereka sudah udah. Jangan aku lupa. Ayo, sudah seperti itu. Ya, Pak. Itu mau apa dia? tidak, Hah? tidak. Bisa kalau mau jangan makan aku. Lama ada bulan kok. बांद्राय बुरजा खालामनो हायासै आङो मोजां जायासै गाइखेर फुदुंनानै गाइखेर
이스라엘 시민답을 건강말 연습고 건강말이스라 아들 사실 봤으니까 그럼 시민한테 건강말 자기 보일라 백배는 그는 시민답을 사실 그러하다 Hả? Thì anh dưng và lại cùng xịn.